Iswr बानायनो थाखाय बे समाव सिफायो. That's what God needs to do to us as well. आरो बेखौनो खालामनो मावनो थाखाय इसोरा बे थासारि समफोरखौ सिफायनायखौ बे जोंनि जिउआव लाबोनो हागौ. Could you imagine if each one here said, Lord, bend me? दा दिनै बे जथुमनायनि गेजेराव बेबायदि दं नामा जायफ्रा बुंनो गोसो दङ प्रभु नों आंखौ फदबदो नों आंखौ गंग्लाय होदो. God, use me. प्रभु ईश्वर आंखौ बाहाय. But then there's a perseverance that's necessary here. आरो जोङो बे जि बिषयखौ जों नायदों बे बिषयखौ जोङो सावरायनायाव जों बेबायदि जिउ खांलांनायाव बेबायदि नागाराजासे नांथाबबाय थानाय नाजाथाबबाय थानाय बे बिषयाबो गोनां जानानै फैयो. It says here, sow to yourselves. जों बेयाव नुदों जे नोंसोरनि थाखाय बेबायदि बेगरखौ फोदो. Isaiah 32 verse 20 says, sow beside all waters. Isaiah 32 verse 20. 32 बालाब 24 आवहाय बेबायदि बुंनाय दङ. Sow beside all waters. Sow beside all waters. बेबायदि गोजाम दैफोरखौहाय Sow beside all waters. बेबायदि गासै दैफोरखौहाय बेबायदि गारदो लखबदो. That speaks of our service. आरो बे जोंनि बेबायदि सेवा खालामनाय जोंनि खामानि मावनायखौ बिजों फोरमायथिनाय जादों. The psalmist speaks of मेथाइ लिरगिरि गीतफोर सुजुगिरिया बेबायदि बुंदों sowing in tears and reaping in joy. मेगनाव मोदै लानानै फोनाय आरो बेखौहाय रंजानायजों बुथुमनो मोनो होननानै. That's our prayer life. आरो बे बाथ्राया जोंनि आरजजों जिउ खांनायखौ फोरमायनाय जादों. But then it says sowing to yourselves here. जों बेवहाय नुदों जे नोंसोरो नोंसोरनि जिउनि बेगरखौ फोदो. Did you ever know that we are sowing to ourselves every day? नोंथाङा मिथिगौ ना? जोङो मिथिगोन जों मिथिनांगोन जे जोङो बेबायदि जोंनि थाखाय जों सानफ्रोमबो बेगर फोदोंना फोआखै. But the action we are taking affect us and they affect others as well. The actions we take. जोङो जि खामानिफोरखौ मावनो लायो They affect us. बेयो जोंखौ आरो गुबुनखौबो गोहोम खोख्लैनो हायो. They affect others. गुबुनफोरनि थाखायबो बे खामानि मावगोन. Listen, our actions don't only affect us. खोनासं मोजांफोर जोंनि मावनाय खामानिफ्रा बेयो खालि जोंनियावल' बेयो गोहोम गोग्लैनाय नङा. They affect others as well. बेयो गुबुनफोरखौबो गुबुननि थाखायबो गोहोम खोख्लैगोन. And here's a sowing to ourselves to righteousness. दा बेनिखायनो जोङो जोंनि थाखाय जों गावनि थाखायबो धोरोमनि बेगरखौ जों फोनो नांगौ. That means to cultivate every part of our life, body, soul, and spirit, to the glory of God. दा बेनि थाखायनो जोङो जोंनि गोसो मोदोम जिउ सोलेर गासैबो बिथिङाव जोङो धोरोमनि बेगरखौ जोङो फोनो नांगौ जाहाथे बे गासैबो जोंनि जिउ सोलेर देहानि गेजेरजों इसोरा समायहोजायो. That seed of the gospel which was planted in your heart must not be neglected. दा जि गाहाम रादाबनि बेगरखौ नोंथांनि जिबनाव गोसोआव फोनानै होनाय जादोंमोन बेयो जाहाथे माब्लाबाबो नेवसि जानाय जाया. If a farmer neglects a seed, जेब्ला सासे खेतियकआ बेबायदि बेगरखौ जेब्ला नेवसिगारगोन he will never have a harvest at all. बेयो माब्लाबाबो बुथुमनो मोनथारनाय नङा. What is the seed? बे बेगरालाय माथो बेला? It's the word of God. बे जाबाय इसोरनि बाथ्रा. And we are to sow the word of God. दा बेनिखायनो जोङो बे इसोरनि बाथ्राखौ जों फोनो नांगोन. Sow to righteousness. That's God's standard, not ours. आरो जोङो धोरोमनि फारसे जोङो बे बेगरखौ जों फोनो नांगोन आरो बेयो इसोरनि जोंनि सायाव हास्थायनाय. Not our thinking, but God's thinking. बेयो जोंनि साननाय नङा नाथाय इसोरनि साननाय. This is the way to live right in this world. आरो बेबायदिहायनो जोङो बे संसाराव थांना थासान्दि जोङो बे थिग मोनसे लामाजों जों जिउ खांबाय थानो नांगोन. That the word of God having taken root and seed in your heart brings out that fruit of the Spirit. जाहाथे बे
मोजाङै इसोरनि बायख'नि बेगरा जोंनि जिबनाव बियो रज'नानै रोदा सुनानै बियो बिथाइ थायनानै जाहाथे नुजाथियो. So there's sowing, दा बेनिखायनो जों बेयाव नुदों बेगर फोनायनि बाथ्रा. then there's weeding, and then there's watering. आरो बेवहाय बेगर फोनायजों लोगोसे जेब्ला बेगर फोयो बेखौहाय बेबायदि जोथोन लानाय आरो दै लुना होनायनि बाथ्रा फैयो. And as you grow in maturity as a Christian, now there's encouraging others as well. दा जेब्ला जोङो बेबायदि जोंनि जिबनफ्रा राफुंसार जायो इसोरनि बायख'नि गेजेरजों दाखां जानानै जेब्ला जों बोलोगोरा जायो अब्लानिया जोंनि जिउनि गेजेरजों नोंथां आरो जों बयनिबो गेजेरजों गुबुननि जिबना बेबायदि थुलुंगानायखौ मोननो हागोन. Oh, don't get me wrong, there will be challenges along the way. अबयसे आंखौ भुल हमनो नाङा. बे थांबाय थानाय बे जिउ लामायाव माखासे बेबायदि जुजिनो गोनां बिसयफोर फैगोन. Where you feel like I want to quit. बेबायदि मोनसे सम फैनो हागौ जि समाव नोंथाङा सानगोन जे आं बाद होनोसै. I say to you, perseverance, perseverance, perseverance. Keep at it. आं नोंथांखौ बुङो नोंथाङा दानागार नाजाथाबबाय था नाजाथाबबाय था आवगायलांबाय था. And then of course, there's patience as well. अबयसे बेवहाय सैसोनायनि बाथ्राबो दङ. For our verse says, it is time to seek the Lord till He come. मानोना जोंनि बोसोना इसोरनि बायख'आ जोंनि सिरिया जोंखौ बुंदों जोङो बेबायदि सैसोनानै जोङो लामा नायनांगोन जेब्लासिमहालागै बियो फैफिननाय नङा. Listen, खोनासं, there's no giving up. बेवहाय नागारनायनि बाथ्रा फैया. There is a waiting. There is a waiting period. बेवहाय माखासे नेथ'नांनायनि बेबायदि समफोर थायो. We live in a world that wants everything now. दा जोङो दिनै बेबायदि संसाराव बेबायदि मुलुगाव जों थांनानै दङ जि संसाराव दा गासैखौबो दानो मोननो दानो मावनो दानो जाजानो लुबैनाय हास्थायनाया नुजाथिदों. There was a day when we sat and waited 10 minutes to get a cup of coffee. मोनसे सम दंमोन जोङो जास्ट खापसे सा एबा कफि मोनलोंनो थाखाय जों 10 मिनिट गाहाम जों नेनानै लोङोमोन. You had the water boil and all that stuff here, right? बेबायदि दै दुंनानै गोदौनो मानो सम नांखागौमोन. Man couldn't wait so long. बेबायदि मानसिफ्रा बेबायदि गोलाव समफोरब्लाबो नेनो हायोमोन. So now we have instant coffee. नाथाय दायो मानसिफ्रा नेनो हायै बायदि थासारि फैबाय. मानसिफ्रा खापसे सा एबा कफिनि थाखायबो बेबायदि नेनो हाया जाबाय. We're always in a rush. जों अरायबो हाखु दाखु जों थांनो लुबैयो. We pray, Lord, give me patience and give it now. You know. आरो जों गोबां समाव आरज खालामो प्रभु नों आंनो सैसोनो हानाय गोहो होदो आरो बेखौ दानो हो होननानै जों बियो. See, that's how we are so often. But the Lord says, till He comes. दा गोबां समाव जोंनि जिउ खांनाय फोथायनाय जिबना बिदिनो नाथाय फोरबोनि बोसोना बुङो जोङो बे फैयागौमानि नेनांगोन. Could you imagine the farmer how he waits? नोंथांमोना साननानै नायसाय सासे खेथियगा खेथि खालामग्रा मानसिया बियो बेसे गोबाव सम बियो नेनो गोनां जायो. He puts the seed in the ground. बियो बेगरखौ हायाव फोयो. He sees the rain. He's praying, and thank God the rain has come. आरो बियो नायथिंबायो अखानि थाखाय आरो जेब्ला अखा हायो बिनि थाखाय इसोरखौ हामबाय होयो. He wants to see the crop. He wants to see the crop. बियो गावनि आबादखौ नुनो थाखाय बियो हास्थायना लामा नायो. He can't wait to harvest that crop. बियो गावनि फोनाय बे खेथिफोरखौ आबादफोरखौ बियो बुथुमनो बियो नेनानै थायो. But you know what? मा जायो मिथिगौना नोंथाङा? He has to wait and wait and wait. सासे खेथियगा बेयो बुथुमनो मोनजासे नेनांगोन बे नेबाय थानांखागोन. I remind you today आरो दिनै आं नोंथांखौ बेखौनो गोसोखांहोदों that revival cannot be hurried or chased or gotten just like that. जिउआव सिरि मोननाय जांख्रिखांनाया बेयो एखेबारे गोख्रैनो हरखाबै फैनानै हरखाबै बे गोमालांनाय बेबायदि नङा. We have to wait with perseverance and patience. जोङो सैसोनाय आरो बेबायदि नांथाबनायजों जोङो लामा नायनांगोन जों नेनांगोन. And we have to wait in prayer. आरो जोङो आर'जाव
जोङो बेखौ नेनो नांगोन। I just told you about the Welsh revival. आङो दहाय नोंथांमोननो वेल्स रिभाइभेलनि सोमोन्दै एसे खिन्थाबाय। It was started by 5 dear ladies in the year 2001. 2001 नावहाय 2001 Sorry, 1901. 1901 मायथाइयावहाय साबासो बेबायदि आइजोफोरनि गेजेरजों बेयो जागायजेनदोंमोन। Coming every day and praying God would send revival. बे साबासो आइजोफोरा सानफ्रामबो फैनानै बिसोर आर'ज खालामदोंमोन आरो बिथांमोना बेबायदि आर'ज खालामदों जे जोंनो जिउआव सिरि मोननाय फोजाखांनायखौ नोङो हरदो होननानै बिथांमोना आर'ज खालामबाय थादोंमोन। 4 years later, God sent revival. आरो बोसोरब्रैनि उनाव इसोरा बे गेदेर जिउआव सिरि मोननायखौ बेयो हरदोंमोन। It is said that a news reporter went from London to Wales to see what this whole thing about revival is all about. दा जेब्ला बेबायदि लन्डननिफ्राय रिपर्टार्सफ्रा खौरांगिरिफ्रा थांनानै खबर लाहैदों सोंहैदों बे जिउआव सिरि मोननायनि गेजेरजों नोंसोरो मा मोननो आसा खालामदों? And he saw policemen at the road, on the road. लामायाव बेबायदि पुलिसफोर दंमोन। And he asked that policeman, "Sir, could you tell me where is the revival taking place?" दा लामा थांबाय थानायावनो पुलिसनाव लोगो मोननानै बिथांमोना सोंदोंमोन जे जोंनो खिन्थानो हागोन ना बे जे जिउआव बेबायदि सिरि मोननाय जांख्रिखांनाया बेयो बहा जादों? He said the revival is inside this uniform in my heart. आरो बे समाव बे सोंजानाय पुलिसा बुंदोंमोन बे जिउआव सिरि मोननाय जांख्रिखांनाया आंनि बे इउनिफर्मनि सिङाव थानाय बे गोसोआवनो दङ। Yes, all the bars were closed. गासैबो बेबायदि जौ फेग्रा बेसाद बेबायदि जौ फाननाय दखानफोरखौ बेबायदि बन्द खालामजोबनाय जादोंमोन। They were calling the people who once visited there and used to drink, and they said, "No, we're going to church today." आरो जेब्ला सिगां बेबायदि बे जि जौ दखानफ्राव जि बारफ्राव बेबायदि मानसिफ्रा लोंहैयोमोन बिसोरखौ जेब्ला लिंनाय जायो हांख्रायनाय जायो बे समाव बिथांमोना बुंदोंमोन ओहो आं दा बेयाव थांलिया आं गिर्जायाव थांनो नांगौ होननानै। Oh, when God brings revival, no man can stop that, let me tell you. आरो बेबायदिनो जेब्ला इसोरा गावनि बेबायदि गेदेर जिउआव सिरि मोननाय बे जांख्रिखांनायखौ जोंनि गेजेराव लाबोयो रावबो मानसिया बेखौ होबथानानै लाखिनो हाया। We need to really pray earnestly. दा बेनि थाखायनो जों गोसो होहाबनानै बे बिषयफोरनि थाखाय जों आर'ज खालामबाय थानो नांगोन। Think of Elijah on the top of Mount Carmel. बेबायदि हाजो हारमोनाव एलाइजा नबीनि खोथाखौ नोंथांमोना साननानै नायसाय। The sacrifice is over. बेबायदि बुलि बावनायफ्रा जोबबायानोसैमोन। God sent the fire down from heaven. इसोरा माबायदि बियो सोरगोनिफ्राय अर दैथायहरामोन। People acknowledge that Jehovah, He is the Lord, true God. जायखौ नुनानै मानसिफ्रा स्वीकार खालामदोंमोन जे बेनो जेहोवा इसोरा बे सैथो इसोरा बेनो होननानै स्वीकार खालामनो गोनां जादोंमोन। Now Elijah is praying for rain. दानिया एलाइजा नबिया अखानि थाखाय आर'ज खालामदोंमोन। And he's praying. आरो बियो आर'ज खालामदोंमोन। And he asked the servant, "Go out and see. Is there a cloud in the sky?" आरो बे समावहाय थांनानै नायदो बेवहाय अख्राङाव बेबायदि जोमैफोर दं नामा? The servant comes and says, "No." आरो बुंदोंमोन खिन्थाफिनदोंमोन जे गैया गैया होननानै। The prophet has his head between his knees and he's crying out to God. He's praying. आरो बे इसोरनि मानसि नाबिया बेबायदि हान्थु खरायनानै खुग्लुबनानै बियो आर'ज खालामदोंमोन। He says, "Go again." आरो बे समाव बियो बुंदोंमोन आरो थांफिनबाव। No, sir. Nothing. No cloud. गैया सार जेबो जोमै बेबायदि दाखासिबो गैया। Go again 7 times. सातबार थांबाय था। Then he says, "Oh, sir, yes, I see a cloud. It's only as big as a man's hand." बे समावहाय बुंफिनदोंमोन थिननाय होदोंमोन जे एसे जोमै दाखासे नुदों बे खिन्थु मानसि आखाइजों समानल'सो होननानै। He says, No. Go tell Ahab to run quickly because I don't see the hand, a small hand, the cloud of a man's hand, as big as a man's hand. I see a big thunder. बेवहाय बे समाव एलिजा नाबिया बुंदोंमोन थांनानै आहाबनो खिन्थाहैदो बेयो जाथारथोंसै आङो नङा नों खिन्थानाय बायदि आङो सासे मानसिनि फिसा आखाइल' नुवाखै नाथाय आङो बेबायदि गेदेर बेबायदि मा होनगोन
गिदिर बेबायदि सारअन्थाइ बेबायदि सोगोमनायखौ बेबायदि आं नुदों होननानै Because the rain is going to come and it's going to come hard. आरो बेयो मिथिगौमोन आरो बुंदोंमोन जे बेबायदि गोबारै जोबोरै अखा हासिगोन होननानै We must persevere. जोङो गोबां समाव नागाराजासे जों नांथाबबाय थानो नांगोन नाजाथाबबाय थानो नांगोन We must have patience before the Lord. आरो जों प्रभुनि सिगाङाव जोङो सैसोनोबो नांगोन What about the disciples? सेलाफोरालाय माथो बायदि जायामोन Locked in that upper room बेबायदि गोजौ खथायाव for 10 days. बिसोरो 10 दिन बेबायदि फांथेनानै थादोंमोन Jesus said, after this, the Holy Ghost has come upon you, ye shall receive power. जिसु ख्रीष्टआ गावनि सेलाफोरखौ बुंदोंमोन आं थांखांनायनि उनाव नोंसोरो बेबायदि गोहो मोनगोन Where is the power? बे गोहोआलाय बहाथो Day 1 has gone. आरो बिसोरनि सिगाङाव बे फोरबोआ लांजानाय जाबाय Second day has gone. गिबि सान थांबाय नैथि सानबो थांबाय 10 days. 10 दिन And after that, the Lord appeared. And that's when Pentecost, the power of the Holy Spirit, for the disciples to preach with such power. जेब्ला नेयै 10 दिन बिसोरो बेबायदि गोजौ खथायाव आर'जआव नेबाय थादों जेब्ला 10 दिन फरायबाय पेन्टेकस्टनि सानाव इसोरनि गोथार जिउआ बिसोरनियाव फैनानै बिसोरो बे गोहोखौ बिसोरो मोननो हादोंमोन I can imagine Peter. पिटारखौ जोङो एसे साननो हायो He can't wait for 2 minutes, you know. बेयो 2 मिनिटखायबो बेयो नेनो हायामोन जों बेखौ मिथिगौ But he had to wait for 10. बे मानसिया 10 दिन नेनो नांदों You see, wait on God continually. बेनिखायनो अनजाग्राफोर जोङो इसोरखौ बेबायदि अरायबो जोङो नेनो नांगोन But then there's a promise here. आरो बेवहाय जोंनि थाखाय मोनसे सत बांसा एबा रादाय खानाय जों मोननो हायो Because the Bible says in verse 12, reap in mercy. मानोना जों बाइबेलाव जोङो नुनो मोनदों जे जोङो इसोरनि जे अनखांनाय बे बाथ्राखौ जों मोननो हादों See, there is going to be a reaping. बेबायदि मोनसे सम बेबायदि बुथुमनायनि मोनसे समबो फैगोन And any reaping is a mercy. आरो बे बुथुमनाया बे इसोरनि जे दया अनखांनाय When the farmer goes out and he starts to cut the crop, he says it's the mercy of God because God could have destroyed us. दा जोङो जेब्ला जों नुयो जेब्ला सासे खेतियकआ खेति खालामनानै मावनानै नेनानै सम बोथोर फैब्ला जेब्ला बुथुमनो थाङो अब्ला बेयो इसोरनि जे दया अनखांनाय जों बेखौ मोननो हायो माबोरैहाय होननानै बुङोब्ला बेयो इसोरा अननानै नेनानै रैखाथि लाखिनायखाय नै आं बे खेतिखौ मोननो हाबाय Faith dares to claim, but only mercy can give. Faith dares to claim. दा फोथायनाया बेबायदि जोंखौहाय बेबायदि साफा जोंखौहाय बेबायदि जानायाव जोंखौ दैदेनलाङो नाथाय बे दयाया इसोरनि अननायासो जोंखौहाय बुथुमनायावहाय दैदेनलाङो Paul speaks about God who is rich in mercy. आरो जोङो इसोरनि बोसोना बुङो जोंनि इसोरा बेयो अननायाव बेयो उसिग्लायनाय